lugina onjalu sakri mau lugina lugia aku selain susu sakri mau lugina sakri mau lugina lugia जोंनिया बेवहाय मेथ्स टीचार गैया बेवहाय 2013 निफ्राय मेथ्स टीचार गैया 2013 आवहाय प्रभिन्सियेलाइज जादों स्कुला बेनिफ्रायनो मेथ्स टीचारा थाबोदों दा बेनि थाखाय बे स्कुलनिया कभार खालामनो गोनां जायो साइन्स टीचारा कभार खालामनो गोनां जायो स्कुलावबो एक्सट्रा साबजेक्ट दंखायो दा बेवहाय जों मिथिगौ बेनि थाखाय जों नांबाय थादों 10 आवार्स बेवहाय फरायनाय गैया लायनानै मिथिखायो जायना 10 आवार्स फरायगोन बे दुखुफोर बोसोराव मरखाबो दङ रायलाया आयो दिनैफ्राय 10 फरायगोन ना फरायगोन बे हाबाफारियावनो जोंनि फरायसालिया मानगोनां आफादगिरि बिथाङा आंखौ आलासिफोरखौ सिनायथि होनो होननानै आं सिगाङाव सानो गिबियावनो आङो सिनायथि होनो सिगांदों जोंजोंनो हांख्रायनानै लेंहरजानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सार खाम्फा बसुमतारीखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय जायखिजाया थाखाय सानैसिम साबायखर थाबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा आफादनि आफादगिरि बिथाङा इंराजि बिफाननि 30 सेमिस्टाराव फरायगासिनो दं बिथांनि मुङानो जाहैबाय हादोरसा बसुमतारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो इक'नमिक्स आयदायाव फरायबाय थानाय 18 सेमिस्टाराव बिथांनि मुङानो जाबाय मसि हाजो साकवारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो इक'नमिक्स रांखान्थियारि बिफाननि 20 सेमिस्टाराव फरायनाय मानगोनां बुलबुल नार्जारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार मनिराम बसुमतारी सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों जोंनि मेलखौनो दैदेनलांबाय थानाय जोंनि मेलनि आफादगिरि दतमा नखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि अरायथा आफादगिरि मानगोनां मेजर ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनि लोगो गाहाय फोरोंगिरि मतिलाल मुसाहारि सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि लाटगौरी कान्त ब्रह्म सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि सार मदन कुमार ब्रह्म सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरोबाव सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सार राजेन्द्रनाथ नार्जारी सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय दानिया आङो सिनायथि होनो सिगांदों बंसिगाव गोजौ फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि सार बिनय कुमार ब्रह्म सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय दानिया बंसिगाव गोजौ फरायसालिनिनो लोगो फोरोंगिरि सार दिनेश चन्द्र ब्रह्म सारखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय
Dan yang dengan fungsi untuk farasalininya lebih kurang bisa dalam bersama satu komunitas sekolah yang berkualitas. Dan yang dengan fungsi untuk farasalininya lebih Medang Univa Musahari tidak mengubah juga sekolah yang berkualitas. Ada sekarang fungsi untuk farasalininya lebih Medang Santi Luka bermain komunitas sekolah yang berkualitas. Dan yang dengan bahwa peraturan yang pada saat ini lebih pagi mesti jangan membuat komunitas sekolah yang berkualitas. Bahwa peraturan yang pada saat ini nanti lebih pagi mesti jangan membuat komunitas sekolah yang berkualitas. Jangan lupa. Dan yang sekarang bahwa peraturan yang pada saat ini sebenarnya tadi jangan membuat komunitas sekolah yang berkualitas. Dan yang sekarang bahwa pada saat ini Kuliah ini tadi kelas untuk membangun komunitas sekolah yang berkualitas. Dan yang sekarang untuk peraturan pada saat ini hasilnya tadi para teman ada yang komunitas sekolah yang berkualitas. Jangan lupa jauh. Dan yang sekarang peraturan pada saat ini lebih bahagia tadi 1.000 komunitas sekolah yang berkualitas. Arwah sekarang fungsinya farasalini SMDC ini apa kiri dolen nak komunitas sekolah yang berkualitas. Jangan gobantar snatching yang berumur angin alat snatching yang hawa pada bawah angin. Kalau sampai kajian bisa mengisi ada semua orang itu Kelas 10. 9 kelas 9 kelas 1 orang itu kelas 8 kalau balik sampai juga 7 itu dia 7 kalau balik dengan kita mengisi 6 kelas 6 kalau balik mana itu kita kalau mau nama apa siapa kalau balik sedikit lagi sampai jangan semua apa yang mana bisa dan juga Johai Bina Rawinan dan atau paling dengan selesai mau kanci. Kalau hai, nanti attention anda, anda ini koresa bonus ini, kira promo, poin lu bila, on jalur. Sakti mau lu ya, aku selalu suruh sakti mau lu bila, sakti mau lu ya. Serba sakti mau lu ya. Oi, sih berada di Purworejo dan sebagainya. Musyawarah zakat, jadi macam ini jadi macam mana profesional logo jadi. Oi, ini loh kali sana, aku baru kemudian suruh mau tangki. Sakti jemur tanah sana bisnis mana? Jalan ini sakti orang tuh makasih. Sesuatu bisnis apa jadi bisnis mau jadi bisnis jadi halangi mau jadi sesuatu. Sportsman ada sesuatu ni sportsman adalah sportsman. Oh, ni sana, sahaja. Biasanya ada sportsman. Jika itu mau, mari culture ni dance, misalnya mari musara, danai, denai, betul-betul. Sesuatu adalah ini pun sama. Okay, mulia. Kampung lalu ini pun kasih. Bini menawai dosa. Mani kau mungkin hancur skill ni saya, adab ni saya, pengalaman tentang ni saya, serba mani angga
साख्रिबो मावला आङो स्पर्ट्समेनावबो थांला आङो माने कालसारावबो थांला आङो मा खालामनोसै आबाद मावनोसै आबाद मोजां आबाद एकदम सोर गोसो दिनै आबाद मावनायाबो मोनसे बिराद मोनसे गिदिर हाबा सोर दङ गैया ना सोर मावनो दुब्लियाव थाङो ना जाखायाखै दुब्लियाव सान्दुं थिं थिं सोर ना थाङा थिगैनो दं आबाद मावनो गैया खिन्थु नोंसिनि पेरेन्टसा बयबो मावजोबदो मावनायनि थाखाय दिनै नोंसिनि थाखायनो दहाय बुंलांनाय बायदि थाखा फैसा एसे एनै गरनै माइ दै फाननानै नोंसोर ड्रेस बायनो हरो खाथा बायनो हरो फावथेन बायनो हरो फर्म फिलआप खालामनो हरो बे नोंसिनि पेरेन्टसफ्रा गासिबो आबाद मावनानै नोंसोर थाइसे थाइसे नोंसोर सों माबायदि मोनो आबाद मावोबा नोंसोर रावबो आबाद मावग्रा गैया खिन्थु आबाद मावोबा माबायदि मोनो सों बिराद खस्थ' गोलोमदै दा सान्दुं थिं थिं जानोसै दैज्लां जानाय लोगो लोगो माइ गायनांगौ हालेवनांगौ आलि खोनांगौ खोथिया फुनांगौ बिराद खस्थ' होमबा बिदिबा नोंसोर जुदि दुब्लियाव थांनो हालाबा रावबो हेल्प होनो हालाबा होमबा मोजां फरायनांगोन मोजां फरायनांगोन बिनिफ्राय बारग'नो थाखाय नङाबाथ' सेन देनांहाय हमहैफिननांगोन ना ओंखायनो देनां हमहैफिननांगोन नोंसोर जुदि दानो थिग जाखायाबा देनां नांगाल हमहैनांगोन खोथिया खुबैनांगोन बायदि बायदि खामानि मावहैनांगोन दा बेबायदिनिफ्राय बारग'नोबा दहाय जोंनिया बुंदोंना सानै बिनिफ्राय बारग'नो थाखाय न'आव बिराद प्रब्लेम मेथ्स साइन्स हिन्दी मोनथाम साबजेक्टनि टिचार्स गैया थेवबो फरायनायखौ खम खालायाखै फार्स्ट डिभिजन जादों आरजा बसुमतारी न'आव बिराद खस्थ' गुबुना फरायनायखौ गाराखै थेवबो मा खस्थ' खालामनानै मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन जानानै एम ए फरायगासिनो दं सनितपुरनि दानो नोंसिनियावहाय जोंनि पेरेन्टस नोंसिनि आइ आफामोन गोनाङाव नोंसोर जुदि फरायनायखौ थिग खालायाबा अब्ला देनांहाय इसिबां खस्थ' मोनहैगोन बिराद खस्थ' मोनहैगोन रावबो खनसेनो खेबसेनो साक्सेस जायो मिथिबायना खेबसेनो जयग'था जायोना जोङो खस्थ' खालायलांबासो जागोन दा आं होनदोंना दहाय नोंसोरो साख्रि मावनो लुगैयोना लुगैयो सोरबा स्पर्ट्समेन जानो लुगैयो सोरबा कालसाराव थांनो लुगैयो येस बेवहायनो दहाय जोंहा आदबानो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन दा बेखौ मोनसे खोथाया जाहैबाय मादै मोनसे नुदों नामा जोंनिया बेवहाय मेथ्स टिचार गैया बेवहाय 2013निफ्राय मेथ्स टिचार गैया 2013आवहाय प्रभिन्सियेलाइज जादों स्कुला बेनिफ्रायनो मेथ्स टिचारा थागोन दा बेनि थाखाय बे स्कुलनिया कभार खालामनो गोनां जायो साइन्स टिचारा कभार खालामनो गोनां जायो स्कुलावबो एक्सट्रा साबजेक्ट दंखायो दा बेवहाय जों मिथिगौ बेनि थाखाय जों नांबाय थादों आरो दा बावैनो जोङो नैबे मार्चआवनो जों बिटिआरनि सिबिलजोंबो जोङो मोनसे मेम'रेन्डाम होगोन जिहेतु जोंनियाव साइन्स टिचार मेथ्स टिचार गोबां जायगायाव गैया बेखौ लानानै जोङो डिसकास खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों सिगां समावबो जों रायज्लायबोबाय थादों आसाम गभर्नमेन्टआव जों प्रेसार होदों दाबो जोंनिया स्टेट गभर्नमेन्टआव जोङो बुंदों जोंनो टिचार्स नांगौ जेरैखि जाया जोंनो कन्ट्राक्चुवेल हरो ना मा हरो जोंनो टिचार्स नांगौ नाथाय दिनैबो बिराद माने आनलाखि फरायसाफ्रा मेथ्स टिचार गैया एम इ स्कुलानो कभार खालामनो गोनां जायो दा 45% जों सेकेन्ड डिभिजन ओरैहाय जों जौखोन्दो जानो थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा नोंसिनियावबो सोंगोन दा र' देलाय 270 नाम साननोसैमोन 2 बेसेबां नामोन येस 270 आं 60 सो होननाय खोनादों 270 मिथिबायना 270 मोनोबानो सेकेन्ड डिभिजन जायो 270 मोनोबानो जोङो मा सेकेन्ड डिभिजन 80 मोनोबाबो सेकेन्ड डिभिजन 300 मोनोबाबो जों सेकेन्ड डिभिजन मोनो थार्ड डिभिजन मोननो थाखाय बेसेबां नांगौ पार्सेन्टेजआ 30 टटेल मार्क्सआ 6 जों 3 जों सानजाबा बेसेबां जायो जिदाइन बा लाथिख'खौ लाबोदोलाय 180 गोरलैथार सानहरनो हायो दा फरायसा लोगो नोंथांमोन थार्ड डिभिजना जाहैबाय जों मेट्रिक पास जानोबा
180 मोनबानो जोङो मेट्रिकखौ पास जायो सेकेन्ड डिभिजन जुदि ओरै मोननोबा 45 270 मोनबानो जायो आरो फार्स्ट डिभिजन बा 360 ओरै मोनलांबानो जायो दा आं सोंनाया बेनो जोंनिया लुगैनो होनदों कलेजाव फरायनो बयबो लुगैयो खिन्थु बिसिनि लुगैनाया आलादा आलादा कलेज जागोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनोबा 60 जौखोन्दोनिफ्राय ओरै नङाबा मोना एडमिशन साइन्स कलेजाव साइन्स स्ट्रिम लानो नागिरदोंबा 60 जौखोन्दोनि ओरै गोजौआव नङाबा नों साइन्स कलेजाव फरायनो मोना कमार्स कलेजाव 50 जौखोन्दो नङाबा क'क्राझार कमार्स कलेजाव एडमिशन मोना बिराद दङ 50 60 70 लाग्राफ्रा मोजां कलेजाव मोजां जुदि नोङो फरायनो होननानै एडमिशन लानो सानबाय नोंनि पार्सेन्टेजआबो मोजां जानांगोन दहाय जोंनियाबो बुंदों थार्ड डिभिजन जोङो मोनगोन दतमा हायार सेकेन्डारियाव मोनगोन दतमा कलेजावबो मोनगोन खिन्थु दाबावैनो बेवहायबो गोजौ जालांगोन ओंखायनो फरायसा लोगो नोंथांमोन दे नोंसोरो बेवहाय नोंसोरो फरायनो होननानै मेट्रिक पास जानो होननानै दहाय आं होनदोंना एक्सपेक्टेशन एन्ड प्रिपारेशन नोंसिनि लुगैनायाबो गोजौ जानांगोन नोंसिनि फरायनायाबो समान समान खारनांगोन मिथिबाय दा लुगैनायजों फरायनायजों बियो समान समान खारनांगोन लुगैनानै जुदि फरायालासे उन्दुनानै थायोबा इउटुबार जानो नागिरदोंबा ब्लगार जानो नागिरदोंबा बे सोरबा अनिल मोननि मानिबा सर्ट मुभि नायनानै मिनिबाय थायोबा हाय हेल'ल' होनबाय थायोबा बेवहायनो थालांगोन फरायनाया थालाङोबा नोङो मोजां कलेजाव फरायनो मोनाबा गोसो जायाबा उनाव बेयावनो गाज्रि जालांगोन ओंखायनो फरायसा लोगो नोंथांमोन जोङो फरायनो गोसो जानांगोन बुजिदोंना फरायबोनो थाखाय लावथि गंसे होजोबगोन बिसोरनो मादैमोन बुजिदोंना दै जों दा बुजिहरखाबाय नोंसोर मोसौ होफेराना बोरमा होफेराखै मिथियाना दा जाहैबाय नोंसोर गांसेबो 15 लावथि होनो नागिरदों बुजिदोंना जोंनिया सेंग्राफ्रा होजोबबाय ओमफ्राय गराय मानै होजोबनो नागिरदों बिसोरो गराय बे गरायखौ लांनानै बै खाथिनि लङा दैयाव होनानै लांनानै दै लोंहोहैनांगौ बुजिदोंना लङा दैयाव लांनानै दै लोंहोहैनांगौ गरायखौ बुजिदों दा जेब्ला लाङै लांबाय दै मोनहैबाय गराया मोनहैबाय आं दानिया कुइसन सोंनोसै नोंसोर गराय मानै लानानै थांबाय लावथि होयै दाना जेब्ला दै खाथि मोनो अब्ला आं दाना कुइसन खालामनोसै बिसोरनियाव गराया दैखौ मानो लोङा दानिया गराया दैखौ मानो लोङा दे लोंनो गोसो गैया नंगौना दंना गैया गोसो दंना गैया गराया गैयामोन ओके बिथांनि थाखाय खनसे आखाइ हमनानै हो गराया दैखौ लोंनो गोसो गैयिनि थाखाय गराया दैखौ लोङाखै ना गराया दैखौ लोङाखै दा आं सिम्पोल वार्डजों नोंसोरखौ बेखौनो होनदों गराया लानानै थांबाय नोंसोर लावथिजों होयै लानानै थांबाय जेब्ला दै मोनो अब्ला गराया गिबाय गराया दैखौ लोङा जे गोसो गैया दा दहाय जोंनिया सानै बिराद मोजां बाथ्रा बुंलांदों बियो नोंसोर बेसेबां गोसोआव हाबनो हाबाखै आं बेखौ मिथिया दा जाहैबाय जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोनहा सानफ्रोमबो क्लास रुमावहाय मेथ्स साइन्स इंराजि फोरोंबाय थायो नोंसोरखौ मोजां पास जादों मोजां गियान लादों मोजां नलेज लादों होननानै फोरोंबाय थायो मिथिबायना दा बेवहाय नोंसोर जुदि गोसो होनानै खोनासङाबा 45 मिनिट 45 मिनिट सानफ्रामबो बोसोरसेयाव 365 डेजनि जुदि माइनास खालामनानै जुदि 250 250 260 270 डेजखौ फोरोंबाबो बिदियावनो गोसो होयिफ्रा फेल जायो मिथिबायना गोसो होयिफ्रा बिदियावनो फेल जायो गरायखौ दैखौ लोंनो गोसो गैया
फोरोंगिरि मेडाममोनहा सानफ्रोमबो जुदि फोरोंबाबो गोसो होनानै खोनासङाबा बे फरायग्राया जुदि गोसो होनानै खोनासङाबा बेवहाय हाजारखि बुजाय लानाय नङा जेरै फराया गोसो गैया जानो गोसो गैयै लोंनो गोसो गैयै खुसिबाबो जानाय नङा ओंखायनो होग्राया जुदि होनानै लोंग्राया जुदि लोङाबा जाग्राया जुदि जायाबा गियान लाग्राया जुदि लायाबा गोसो होनानै जुदि मोजां खोनासङाबा बुजायनायखौ अब्ला बेवहाय खहाया बिराद लस जायो Sudah, pressure utama. Kayak mana dengan 2012 kota perayaan, 8 kota perayaan, 5 kota perayaan menanggung. Dengan ada kota perayaan mau pulau. Dengan kota perayaan pulau, dia nasi kota meneo kota. Dengan kota sanjung perayaan, kota perayaan. Jadi semua perayaan mana perayaan. Itu kesulitan. Jadi itu kesulitan. Concentration lah orang.